गिबियाव आफा इसोर फोरबो जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनो लोगोसेयै नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लानाय जाबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दिनै बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों फोरबो जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ जोङो बाख्नायबाय थानो हाथों आरो खुलुमबाय थानो हाथों। दिनै आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खायसे इसोरनि मिथिनो गोनां बाथ्राखौ गोथार बाइबेलनि शास्त्रखौ आरोबाव फोरमायथिनो लाबावबाय। बेनिखायनो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था, भिडिअनि मेइन थांखिखौ बुजिनानै मोननाय बायदि। जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायो बिसोरखौ ख्रिस्टियान होननानै बयबो मिथियो। मानोना बिसोरो जिसु ख्रीष्टनि फलोवार्स, बेनिखायनो बिसोरो ख्रिस्टियान। बुहुमनि गासैबो ख्रिस्टियानफोरा जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिनगोनखौ नेनानै दंबाय दङ। मानोना जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिनगोनाव साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा जिसु ख्रीष्टजों लोगो लोगो सोरगोआव थांफागोन, बेखौ बाइबेलनि गेजेरजों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा मिथिगौ। जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिननायनि सोमोन्दै आङो सिगाङाव भिडिअ बानायखांबाय। दिनै मोनसे गुबुन आयदा बुजिहोनो लादों, बेनिखायनो जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिननायखौ एसे मख'नो गोनां जाफिनदों। जेब्ला जिसु ख्रीष्टआ नैथि फैयो अब्ला थैनानै थांनाय फोथायारिफ्रा एबा ख्रीष्टनि फलोवार्सफ्रा गाव गावनि मोदोमखौ लानानै गोथै हाखरनिफ्राय सिखांफिनगोन आरो जोमैयाव थांगोन। बिनि उनाव बै जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिननायसिमहालागै जायफोरहा गोथाङै दङ, बिसोरबो बे बिरखोग्रोनायफोरखौ जोमैयाव लोगो हमहैगोन आरो बिसारनि उनाव साफ्रोमबो जिबन पुस्तकाव लिरजानाय इसोरनि बिसाफ्रा सोरगो रायजोआव अरायसम जुगामि थानो मोनगोन। बिसारनि समाव जेब्ला नोंथाङा इसोरजों जेबो सिपद गैया मोनजायो आरो नों थांना थानाय समाव नोङो बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टखौ इसोरखौ बाख्नायबाय थादोंमोन, खुलुमबाय थादोंमोन, सेवा खालामबाय थादोंमोन, अब्ला नोंथाङा बे बिसारनि समाव नोरगआव थांनांगौनिफ्राय खारग'नानै सोरगो रायजोआव इसोरजों लोगोसे आलो गोजोनै थाहैनो मोनगोन। दा बेवहाय मोनसे एकदम गोनांथि कुइसन सिखाङो, इम्परटेन्ट कुइसन सिखाङो। जिसु ख्रीष्टनि नैथि फैनायाव बा जिसु ख्रीष्टनि सेकेन्ड कामिंनि उनावसो आरो बिसारनि उनावसो जुदि सोरगो रायजोआव थांनो मोनोब्ला गोदो गोदाय थैलांग्रोबाय थानाय आबौ आबैमोननि जिबना बबेयाव दंहैयो? बियो साफ्रोमबो ख्रिस्टियान आरो ख्रिस्टियान नङै साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय मिथिनो गोनां बाथ्रा। थांना थानाय समाव जिसुखौ फोथायग्राफ्रा एबा इसोरखौ फोथायग्राफ्रा बिसोरो जुदि थैयोब्ला लोगो लोगो बिसोरनि जिबना जिसु ख्रीष्टजों लोगोसेयैनो सोरगोनि पाराडाइस होननाय जायगायाव मोनहैयो। नाथाय थांना थानाय समाव नोंथाङा इसोरखौ जिसु ख्रीष्टनि गेजेरजों मोनाखैब्ला थैनायनि उनाव नोंथांनि जिबना साननो गोनां जागोन। बिनिखायनो नोंथाङा थांना थानाय समावनो नोंथांनि जिबननि थाखाय साननो गोनां दङ। नोंथाङा नोंथांनि जिबनखौ थैनायनि उनाव पाराडाइसआव सौहैहोनो थाखाय नोंथाङा जिसु ख्रीष्टखौ लोगो हमनो नांगोन। एबा थांना थानाय समावनो जिसु ख्रीष्टनि फलोवार्स जानो नांगोन। अब्ला थैनायनि उनाव नोंथांनि जिबना जिसु ख्रीष्टजों लोगोसे पाराडाइसआव थाहैनो हागोन। जेब्ला जिसु ख्रीष्टआ बे संसाराव दंमोन आरो बेखौ रमान सान्थिफ्रा क्रुसाव होनो थाखाय लांदोंमोन आरो बेखौ क्रुसाव दोगथाबनाय जादोंमोन, बे समाव सानै सिखावखौ जिसु ख्रीष्टजों लोगोसे क्रुसाव दोगथाबनो लांफानाय जादोंमोन आरो जिसु ख्रीष्टजों लोगोसे बे सानै सिखावखौबो क्रुसाव दोगथाबनाय जादोंमोन। सासेखौ जिसु ख्रीष्टनि आगदाहा आरो सासेखौ जिसु ख्रीष्टनि आगसिखैजाय क्रुसाव दोगथाबदोंमोन। बे बाथ्राखौ लुकास बिजाबनि 23 बालाबनि
39 सिरिनिफ्राय 43 सिरिसिम फरायब्लाथाय जोङो रोखायै मोननो हायो। जिसु ख्रिस्ट'जों दोगथाबजाफानाय सानै सिखावफोरनि सासेया जिसु ख्रिस्ट'खौ निन्दिनानै बुंदोंमोन, नोङो ख्रिस्ट'ब्ला नोङो गावखौबो आरो जोंखौबो बासाय होननानै। अब्ला गुबुन सासे क्रुसाव दोगथाबजानाय सिखावआ बे सासेखौ बुंदों, नोङो मोनसे दायाव फोनांजानानैबो इसोरखौ गिया नामा? जोङो नंगौयै जों मावनायफोरनि मोननांथावगौ साजाखौसो जोङो मोनदों। नाथाय बियो मुंबो खालामनो नाङिखौ खालामाखै। आरो बियो होनबाय, अ जिसु, नोङो नोंनि रायजोआव सहैब्ला आंखौ गोसोखां। बे समाव जिसुआ बिखौ होनफिनदोंमोन, नंथारगौ आं नोंखौ होनो, दिनै नोङो पाराडाइसआव आंजों लोगोसे जागोन। सासे सिखावआ जिसु ख्रिस्ट'खौ निन्दिदोंमोन, नाथाय गुबुन सासेया बुंदोंमोन जे जोङो सिखाव खावनायनि थाखाय साजा होजाबाय, नाथाय बे जिसु ख्रिस्ट'आ जेबो सिखावबो खावाखै, जेबो दाय मावाखै, अब्लाबो बियो क्रुसाव होजाबाय। बे मानसिखौ होनबाय जे नोङो दाय फोनांजानानैबो इसोरखौ गिया नामा होननानै बुंदों। जोबथारनायाव बे मानसिया जिसु ख्रिस्ट'निखै गोसो गिदिंनानै बेबायदि बुंदों, अ जिसु, नोङो नोंनि रायजोआव सहैब्ला आंखौ गोसोखां। अब्ला जिसुआ बिखौ बुंफिनबाय, नंथारगौ आं नोंखौ होनो, दिनै नोङो पाराडाइसआव आंजों लोगोसे जागोन। सासे सिखावआ जिसु ख्रिस्ट'निखै गोसो गिदिंनानै फंसे बाथ्रा बुंनायावनो बियो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे पाराडाइसआव थांफानो मोनदोंमोन। दिनैबो नोंथाङा थांनानै थानाय समाव जिसु ख्रिस्ट'खौ फोथायब्ला थैना थांनाय लोगो लोगो नोंथांनि जिबना जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे पाराडाइसआव थांफानो मोनगोन। बेखौ जोङो बेजोंनो रोखायै बुजिनानै लानो हायो। पाराडाइसआ सोरगोनिनो मोनसे जायगा, जाय जायगायाव थैनानै थांनायफोरनि जिबनखौ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे दोनहैनाय जायो। नाथाय बियो फोथायारिफोरनि थाखाय सोरगोनि मोनसे फाइनाल प्लेस नङा। सोरगोनि फाइनाल प्लेसखौ जिसु ख्रिस्ट'नि फैखांनायनि उनाव एबा जिसु ख्रिस्ट'नि सेकेन्ड कामिंनि उनाव रेपचार जानानै थांखाङोब्ला बिसारनि उनावसो सोरगोनि फाइनाल प्लेससिम साफ्रोमबो फोथायारिफ्रा मोनहैनो हागोन। अब्लाबो नोंथाङा जुदि पाराडाइसआव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे मोनहैबायब्ला नोंथांनि थाखाय सोरगो रायजोआ जाखाबाय। नोंथांनि थाखाय जेबो जिंगासिनो गोनां गैबावलिया। नाथाय थैना थांनाय लोगो लोगो नोंथांनि जिबना जुदि पाराडाइसआव मोनहैयाखैब्ला नोंथाङा लोगो लोगो नोरगआव मोनहैखाबाय। हेल फायाराव नोंथाङा मोनहैखासिगोन। बेखौ नोंथाङा गोथार बाइबेलाव लुकास बिजाबनि 16 आयदा 19 सिरिनिफ्राय 31 सिरिसिम फरायब्लाथाय रोखायै मोननो हागोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। इसोरा जों साफ्रोमखौबो बोर होथोंसै। फोजोबनायनि सिगाङाव आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो। दिनैनि थाखाय एसेनोसै। आमेन। खुलुमबाय।